खुलुमबाय गथ'फोर। खुलुमबाय सार। आंनि मुङा सरगेन्द्रा। बोरै मिन्थिखो नों? माबानो सार, मैया इउटुबाव नोंनि भिडिअखौ नायदोंमोन। बिदिसो। देलाय होमबालाय नोंसिनि मुंखौ साफा खोन्थालाय। सार, आंनि मुङा मिजिंलै सार, मिजिं नार्जारि। नङालै सार, बिनि मुङा अरखिसो। न'आव सानफ्रामबो अरखि बायदि रागा जोंदावबाय थायो नालाय, बेनिखायनो बेखौ बयबो अरखि होननासो बुङो सार। अरखिसो। नोंनालाय होमबा? आंना फैलाव गयारि। नङालै सार, खिज्रांसो। खिज्रां नामा? बे हले मानसिजों नामजों समायखादोंलै, खिज्रां नाम दोननाया। आरो नोंसोर सानैयालाय? आंनि मुङा हायना बसुमतारी सार। मुङा अनसुला दैमारि सार। दे होमबालाय क्लास लानोसै। नोंसोर लेखा लाबोदोंना लाबोआखै? जों लाबोआखैनो सार, न'आवसो गारबोदों। स्कुलाव फैनाया मानो लेखा लाबोआखै? मा स्कुलाव फैनाय जाखो बे? लेखा लाबोलाय। माबालै सार, स्कुलाव लेखाखौ मोनगोन साननानै जों लाबोआखैमोन। स्कुलाव लेखा होआ? लेखाखौ मा न'आव दोननोसो बायदों नामा नोंसोरो? स्कुलाव फैनाया लेखा लाबोनांगौथ'। आं लेखाखौ लाबोखानो नागिरदोंमोन सार, बे खिज्राङानो लाहोआखै स्कुलाव मोनखायो होननानै। बेनिखायनो लाबोआसै आं सार। मोना स्कुलाव। दे लेखा लाबोआखैबालाय थांदो। गाबोननिफ्राय लेखा लानानै फै दै। जागोन सार।